आंलंआव बर' कसारि काउन्सिल खुंथाइ ओनसोलाव लोगोसेनो बर' रावा दाइनथि सिदोलाव दिनै रिकगनिसन मोनबाय। रावखौ सिनायै रावबो गैलिया। आसामाव लोगो सरकारि राव हिसाबै जायगा मोनबाय आरो बेबायदिनो बर' मिडियाम, बर' हारिमु गासै बिथिंखौ जौगानायनि थाखाय बर' हारिनि माहारियारि गौथुम आरो जायफोर लिडारशिपआव दङ, आफाद हिसाबै जों खामानि मावबाय थादों। दिनैनि सानाव जिआइ बे जि रिकगनिसनखौ मोननो थाखाय बिटिआर काउन्सिलनि मानगोनां चिफ प्रमद बर' बिथाङा जि मोनसे इनिसियेटिभ लानानै खामानि मावबाय, जि मोनसे इन'भेटिभ जि स्टेप लाबाय, बिनि गेजेरजों रेवरेवा नार्जारिखौ बिबान होनाय जाबाय। बेयाव कनसालटेन्सि मोनसे टिम एंगेज खालामनाय जाबाय आरो बे गासै जि टिमनि थाखाय जायफोरा थैस' थांस' खस्थ' खालामनानै मावबाय, दिनै बर'नि बे 13 माने दामजु दामनाय, बर'नि आरो गाननाय जोमनाय आरो जाग्रा आयदा, बे गासिबो traditional food item, traditional musical instrument आरो फारसेथिं जोंनि ट्रेडिसनेल ड्रेस, बे जि जायगा मोननाया बे गोरलै बाथ्रा नङा। आरोबाव आर'नाइ आरो गुबुन गुबुन आइटेम मोन दाइनथा दङ, गासै 21 आइटेम, बेखौबो जोङो मोनगोन होननानै जोंहा आसा दङ। दा बेखायनो सरकारनि पेट्रनाइजनि गेजेरजों, हारिनि माहारियारि गौथुमफोरनि मददनि गेजेरजों, बयनिबो आशिरबादनि गेजेरजों बे लेभेलखौ जोङो देरहासारनो हानाया बर' हारिनि थाखाय दिनै मोनसे जौगासारनाय खामानि, जाफुंसारनाय खामानि। दिनै बिथाङा बुंदों जे लार्जेस्ट आरो टप नाम्बार वानाव जुदि जिआइ जुदि सोरबा इन्डिजिनियास ट्राइबेल कमिउनिटिया मोनदोंबा बर'फ्रा मोनदों आरो आसामाव जिआइ मोननायनि जे स्टेट रेंक, बे 10 नाम्बाराव फैबाय होननानै बुंदों। आरो बिनि गेजेरजों बुहुमनि मानसिफोरा बर'नि खाम, जथा, सिफुंखौ सिनायसिगोन मोजाङै साबसिनै। बिनि डिमान्डआ बारायगोन, बर' गामसानि डिमान्डआ बारायगोन, दख'नानि डिमान्डआ बारायगोन, एरि इन्दि जि जोमग्रानि डिमान्डआ बारायगोन आरो बियो मोनसे इन्टारनेसनेल पपुलारिटि दिनै बे मोनगोन। दा बेखायनो मोनसे समाव दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैसिमबो जोङो एबसुनि जोङो फ्लेग दैखाङोब्ला गामसा गानो आरो जोंखौ गोबाङानो थाबथा होदोंमोन जे गामसा गाननानै फ्लेग दैखांदों, गामसा गानग्रा पार्टि, गामसा गानग्रा हानजा होननानै। खिन्थु दिनै जों जे गामसा गाननानै बेखौ प्रमट खालामदों, बियो खुनु कारनाव दैयाव थाङाखै आरो बियोनि थाखायनो दिनै जोङो बे स्थानाव मोनफैनो हादों। दख'नाखौ जोंनि आइ, जोंनि आब', जोंनि बाजै, जोंनि बिनानाव बिथांमोना गानो आरो गामसा गाननानै दुलाराय बर' फरायसा आफादा माहारिबाद, जातियताबादखौ जोङो प्रमट खालामदों। आरो बिनि गेजेरजों आं बुंनो सानो जे दुलाराय बर' फरायसा आफादा आरो बर'नि गुबुन गुबुन माहारियारि आफादा बर' हारिनि रक्षा कबस। भारत हादोरनि रक्षा कबसा जाबाय भारतनि संबिधान आरो बर' हारिखौ लिडारशिप होनांगौनि बेलायाव, बर' जातियताबादखौ हमथानानै हाबा मावनांगौनि बेलायाव, इसिं बायजो गासै बिथिंजों खामानि मावनांगौनि बेलायाव दुलाराय बर' फरायसा आफादा रक्षा कबस हिसाबै जों खामानि मावदों आरो मावलांगोन। गासै हारिमु मोजां मोनग्रा आइ आफा, बर' गामि, बर'नि मोनफ्रोमबो न'खर, आङो गोसो गोरबोजों खावलायगोन, फैबाय थानाय रंजालि बैसागुखौ अनलायनायनि गेजेरजों, बिदा फंबाय सानलायनायनि गेजेरजों आरो गोजोन आरो सान्थिनि गेजेरजों जाहाथे मोनसे खौसेथिनि, इउनिटिनि बर' हारि गायसननायनि मोनसे मोन्थोर लानानै बयबो गाजा गोमजायै रंजायो। आरो देग्लायनि बैसागुआ जिआइ 13था जिआइ मोनखांनायनि उनाव, जेराव गामसा, दख'ना, जेराव बर'नि मोनबा दामजु, जेराव खेराइ दाफिननि गुबुन गुबुन आइटेमफोर दङ, गिबि खेब बैसागु रंजानाय जागोन जि बैसागुआ जिआइ मोनखांनायनि उनाव बे रंजानायनि हाबाफारिया जागोन। गोसो होसारनानै खौसेथिनि, अनलायनायनि मोन्थोर लानानै हाबा मावलांनो आरो बैसागुखौ बरायनानै रंजानो थाखाय आङो खावलायबाय।